खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ खायसे रादाबफोरजों आं रमेन बर' गिबियावनो नोंथांमोननो बिसायख'थियारि मोनसे रादाब होनो नागिरदों बिटिसिनि गिबि खोलोबनि भट होनाय हाबाफारिया जानानै थांबाय बाक्सा आरो उदालगुरि बे मोननै जिल्लायाव बिटिसिनि गिबि खोलोबनि भट होनाय हाबाफारिया जानानै थांनाय 7 डिसेम्बर खालाराव बिटिसिनि गिबि खोलोबनि भट होनाय हाबाफारिया थांनाय 7 डिसेम्बर खालाराव जोबनानै थांबाय बाक्सा आरो उदालगुरि बे मोननै जिल्लायाव गिबि खोलोबनि बिटिसि इलेक्शनआव गासै 130 बिजाथिफोरा बादायलायदों आसाम रायजोनि सिङाव थानाय बिटिसिनि सिङाव थानाय बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव 7 डिसेम्बर खालाराव भट होनाय हाबाफारिया जोबनानै थाङो टाइट सिकिउरिटिनि गेजेरजों मोनथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा आरो उदालगुरि लोगो नांनानै गासै 130 बिजाथिफोरा बादायलायदोंमोन बाक्सा आरो उदालगुरियाव गासै 21 बियाफोराव भट होनाय हाबाफारिया 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 4:30 रिंगासिम सोलियो गासै 130 बिजाथिफोरा बे गिबि खोलोबनि बिटिसि बिसायख'थियाव बादायलायदों मोनथिनो मोननाय बादिब्ला 1739 सेन्टारफोराव बे भट होनाय हाबाफारिया जादों आरो 13,59,020 भटार्सफोरा बे गासै 130 बिजाथिफोरनि खाफालखौ थि खालामगोन गासै 21 बियाफोरनि गेजेराव मोन 11 बियाफोरा उदालगुरि जिल्लानि सिङाव गोग्लैयो आरो मोन 10 बियाफोरा बाक्सा जिल्लायाव गोग्लैयो ओरैहाय बिटिसिनि नैथि खोलोबनि भट होनाय हाबाफारिया फैगौ 10 डिसेम्बर खालाराव क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव जागोन आरो मख'नो गोनांदि फैगौ 12 डिसेम्बर खालाराव बे भट साननाय हाबाफारिया जागायगोन आरो 12 डिसेम्बर खालारावनो बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइखौ मोननाय जागोन देग्लायनि बिटिसि इलेक्शना जोबोद खहाब गोनां जादों मानोना आसामनि बिजेपि राजखान्थि हान्जाया गावनिनो लोगो राजखान्थि हान्जा बिपिएफ हान्जानि हेंथायै गेलेनायखौ नुनो मोननाय जादों बेनिखायनो देग्लायनि बिटिसि इलेक्शना मोनसे जोबोद खहाब गोनां जागोन आरो नायनो गोनां खोथाया बेनो जि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा थामहिनबा बिजेपि राजखान्थि हान्जाखौ चेलेन्ज खालामदों आरो जोंहाय बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों बिपिएफ राजखान्थि हान्जा आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि गेजेराव जितु एलायन्स बे एलायन्सआ 99.99% गावस्रानायनि लामायाव बेनिफ्राय रोखा जायो जे बिपिएफ आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि गेजेराव मोजां सोमोन्दो गैया 2020 मायथाइनि थांनाय एप्रिल दानावनो बिटिसि इलेक्शना जानो गोनांमोन नाथाय कभिड-19नि थाखाय बेखौ फावसायनानै डिसेम्बरसिम लाना फैनाय जायो बे कभिड सिचुएशननि थाखायनो देग्लायनि बिटिसि इलेक्शननि गिबि खोलोबनि भट होनाय हाबाफारियाव कभिड-19नि प्रट'कल्सफोर फालिनायखौ नुनो मोननाय जादों जोंनिसिम खौरां मोननाय बादिब्ला भट होनाय मिरुफोराव कभिड-19नि सिचुएशनखौ नायनानै मेडिकेल टीमनि हान्जाबो फाथायहरनाय जादों मेडिकेल हान्जाया पलिं अफिसार बिथांमोननि टेम्पारेचारखौ चेक खालाम होननानै मिथिनो मोननाय जादों ओरैहाय बाक्सा आरो उदालगुरि जिल्ला बे मोननैनि भट होनाय हाबाफारिया गोजोनै जालांदोंब्लाबो खायसे जायगायाव दाङाबाजि जानायखौ नुनो मोननाय जादों ओरैहाय बाक्सा आरो उदालगुरि बे मोननै जिल्लानि बुजानाय भटनि सानखोखौ नायनो थाङोब्ला मोनाबिलिनि 7 रिंगासिम बाक्सा आरो उदालगुरि बे मोननै जिल्लाफोराव 75% भट होनाय जादों होननानै मिथिनो होदों आसाम स्टेट इलेक्शन कमिशनार अलक कुमार बिथाङा खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायथिदों जे बाक्सा आरो उदालगुरियाव जालांनाय भट थुनायाव बिटिसिनि गिबि खोलोबनि बे भट थुनाय हाबाफारियाव 75% भट होनाय जादों होननानै बिथाङा मिथिनो होदों बेखिनियावनो जों नोंथांमोननो मोनसे रादाब होनो नागिरदों आरो बे रादाबानो जाहैबाय मसलपुर सदर थावनिनि मोनसे रादाब आरो बे रादाबा जाहैबाय थांनाय 7 डिसेम्बर खालारनि मोनाबिलि समाव जेब्ला भट होनाय हाबाफारिया जोबनायनि उनावहाय बाक्सानि मसलपुराव थानाय स्ट्रं रुमाव मोनसे जाथाय जानो मोनो आरो बे जाथायानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 25 नं बागानपारा समस्तिनि बिपिएफनि बिजाथि फलेन्द्र बसुमतारी बिथाङा बाक्सा जिल्लानि मसलपुराव थानाय स्ट्रं रुमाव फैनानै बिथाङा मिडियानि सिगाङाव खायसे खोथाफोरखौ बिथाङा बुंथियो बिथाङा बुंथिनाय बादिब्ला मसलपुरनि स्ट्रं रुमनि मोन 21 तालाफोरा गंसे साबिजोंनो खेवनो हायो बिथाङा आसाम सरकारखौ बिथाङा सोंखारिजों जे मानो बेबायदि 21 तालाफोरनि साबिया मोनसेल'
बिथांजों लोगोसे फैफानाय BPF नि खायसे वार्कारफोरा बे स्ट्रं रुमनि सिगाङावनो खायसे हाय हाय सोदोब खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नैबे नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों। बे भिडिअआवनो नोंथांमोना नुनो मोनदों फलिन्द्र बसुमतारी बिथाङा मिडियानि सिगाङावनो बुंथिदों जे मसलपुरनि स्ट्रं रुमनि मोन 21 तालाफोरा गंसे साबिजोंनो खुलि जायो। तीन बताला आणला तीन ताला आणला तीन बताला आणला तीन बताला आणला আপনি লিগালি ভালকে কওক কিমান গটেকা দি আপনি বাগান বরাবর কই দিও আমি বুঝু আমি ইচ্ছা কম কি হয়েছে স্যার স্ট্রং লোক সাবিটো কই এটা সাবি হলে এটা সাবি দি অথরটা সাবি খুলে তালা খুলে এটা সাবি দি এটা আপনি করো আচ্ছা এটা সাবি হয় थांनाय 2 डिसेम्बर खालाराव बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव जालांनाय BTCनि गिबि खोलोबनि बिसायख'थिजोंनो लोब्बा थानाय मोनसे जाथाय जानानै थाङो आरो बे जाथायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मोननाय जादों। ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल जानाय भिडिअ नोंथांमोननो जों होनो नागिरदों आरो बे भाइरेल जानाय जाथाय बायदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लानि मोनसे पोलिं स्टेशननिफ्राय मोनफैनाय बेलट बक्सआ रेगिं खालामजादों होननानै मोनसे राजखान्थि हानजानि मददगिरि बिथांमोना दाबिदों आरो बे भिडिअखौ नायनानै मोनथिनो मोननाय जादों दि बेलट बक्सआव एड्रेस टेग गैया होननानै दाबि खालामदों। नाथाय दाबि खालामग्रा बै राजखान्थि हानजा मददगिरि बिथांमोना बबे हानजानि बेखौ मोनथिनो मोननाय जाथ'वाखै आरो नैबे भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बे भिडिअआव सासे पोलिं अफिसारखौ बेबायदिहाय सोंथि सोंनाय जादों आरो बे सोंथि सोंनाय जादों जे बेलट बक्सआव मानो एड्रेस टेग गैया आरो एड्रेस टेग गैयाब्ला जों बेखौ माबोरै मोनथिगोन जे बे बेलट बक्सआ बबे मोनसे सेन्टारनि। ससियेल मिडियायाव भाइरेल बा आवराव जानाय मोनसे रादाबानो जाहैबाय उदालगुरिनि मोनसे पोलिं स्टेशननिफ्राय लाबोनाय बेलट बक्सआ टेम्पार खालामजादों होननानै मोनसे राजखान्थि हानजानि मददगिरि बिथांमोना दाबि खालामदों। ससियेल मिडिया फेसबुकनिफ्राय मोननाय भिडिअनि बादिब्ला बे भिडिअ बबेबा मोनसे राजखान्थि हानजानि दैदेनगिरि बिथांमोना पोलिं अफिसारखौ सोंनाय जादों जे बेलट बक्सआव मानो एड्रेस टेग गैया। एड्रेस टेग गैयाब्ला बे बेलट बक्सखौ माबोरै मोनथिनो जे बबे सेन्टारनि। बेबायदिनो जोबनानै थाङो BTC इलेक्शननि गिबि खोलोबनि भट होनाय हाबाफारिया बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव गासै 21 कन्स्टिटुएन्सिफोराव बे भट होनाय हाबाफारिया जादोंमोन। गासै 130 बिजाथिफोरनि खाफालखौ सायख'गोन बे गिबि खोलोबनि भट होनाया। दा समाजो खोन्थासिगोन बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव बबे मोनसे राजखान्थि हानजाया बांसिन मासि देरहानो हागोन आरो बे खोथाखौ मोनथिनो मोनगोन फैगौ 12 डिसेम्बर खालाराव। मानोना 12 डिसेम्बर खालाराव बे BTC बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया फैगौ 12 डिसेम्बर खालाराव जागायगोन। दानिया मोनसे रादाब होनो लाबावदों। थांनाय 8 डिसेम्बर खालाराव भारत बन्द फोसावनाया मोजाङै जोबलांबाय। खायसे खायसे जायगायाव हिंसायारि जाथाय जानायखौ नुनो मोननाय जादों। आसामावबो आबादारिफोरजों होजानाय बे भारत बन्दखौ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। आसामावबो आबादारिफोरजों होजानाय बे भारत बन्दखौ नुनो मोननाय जादों। आसामनि मोनसे जिल्लायाव पुलिस मावदांसा आरो प्रटेस्ट खालामग्राफोरनि गेजेराव नांलायनाय जानायखौ नुनो मोननाय जादों। नायगिरि नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरो आबादारिफोरजों दिल्लीयाव होजानाय बे धरनाया दिनैसिम 12 सानाव आगान होबाय आरो बे 12 साननि गेजेराव थांनाय 9 डिसेम्बर खालारखालि भारत बन्द फोसावो आबादारि गौथुमा आरो बे भारत बन्द फोसावनायखौ हादोर नाङैनो नुनो मोननाय जादों। खायसे खायसे राजखान्थि हानजाफोरा बे बन्दखौ मदद खालामनायखौबो मिथिनो मोननाय जादों। कंग्रेस दोलो, आप दोलो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन भारतारि राजखान्थि दोलोफोरा आबादारिफोरजों होजानाय बे भारत बन्दखौ मदद खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव।
दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरां गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय बड'लेण्ड खौरां गासैबो नायगिरि नोंथांमोनसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि रादाब केसम फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।